हाय फ्रेंड्स दिनै मोनसे भिडिअ बानायहरनाय जाबाय दिनै छोटी बालि ओंखायनोथ' जोङो दिनै बम गावनो नागिरदों नाय आसि बम 솜씨 नुयो. 콜라이로. Nah, जोंनि लाइटखौ नायनोबा नाथाय बियो बिराद गोजान-गोजानावसो नालाय जेरै दिवालियाव. मानसिखौ गाबहोनो दे. नोंना मा नाममोनलाय? Kita. ओमफ्राय नों बमा सावनो रोङा? बमा सावनो रोङा? Romo. ए जामिया लेंहैलाय, जामिखौ लेंहरलाय. Zami. Memori na? Oh! Mari mono. Shon. Nahe. Goise. Ule bize. Oh! Oh! Pani purse re aji kiba bagan chalit. Pani purise bagan chalit. Oh. Iya te boy kai na.